खुलुमबाय लोगोफोर, नोंथांमोनखौ एनबि ब्रह्म चेनेलाव आरो फिन खेबसेबाव बयखौबो बरायनाय बावहरग्रोनाय जाबाय। आं दिनै आरोबाव नोंथांमोननि सिगाङाव माखासे खौरां लानानै फैबावलायबाय। आसा खालामो नोंथांमोनहा खौरांखौ खोनासंनानै मोजां मोनगोन। दिनैनि गिबि खौराङावनो दङ भुटाननि रानि बिमाखौ इउएन ब्रह्म सल्जार अफ हिउमेनिटि बान्था होनाय जागोन। उपेन्द्रनाथ ब्रह्म ट्रास्ट इउएनबिटिआ फोसावदों दि भुटान साम्रायजोनि रानि बिमा ग्यालुम आसि दर्जी बांगोम वांचुकआ 2025 मायथाइ 22थि उपेन्द्रनाथ ब्रह्म सल्जार अफ हिउमेनिटि बान्थाखौ मोनगोन। बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्म ट्रास्टनि पावार अफ एटर्नी बिथाङा बुङो दि ट्रास्टनि जुरि बर्डआ भुटान हादोरनि रानि बिमा ग्यालुम आसि दर्जी बांगोम वांचुकखौ बिथांनि जुनिया आरो जिउनां सुबुंथिनि नाजानायखौ नोजोर होनानै सायख'दों। बिथाङा बुङो दि बान्था होनाय हाबाफारिखौ 3 फेब्रुआरियाव क'क्राझारनि बड'लेण्ड मुलुगसोलोंसालिनि जोहोलाव नीलेश्वर ब्रह्म अडिट'रियामाव खुंफुंनाय जागोन। गाहाय आलासि महरै आसामनि रायजो बेंगिरि लक्ष्मण प्रसाद आचार्यआ गुरैयै बाहागो लानानै बे फालिथायखौ मान होनो राजि जाबाय। फारसेथिं बिटिसिनि गाहाय हाग्रामा महिलारिआ फोरबोआव जर'खा आलासि महरै नुजाथिगोन होनना बिथाङा बुङो। सानसुमै दैदेनगिरि आरो समाज फोसाबगिरि बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि सन्मानाव गायसनजानाय उपेन्द्रनाथ ब्रह्म सल्जार अफ हिउमेनिटि बान्थायाव 2 लाख रांनि नोगोद बान्था, मान बिलाइ आरो बड'फा इउएन ब्रह्मनि गोसोखांथि बिलाइबो दं। ब्रह्म बिथाङा बुङो दि वांगोम वांचुकखौ बिथांनि अनफावरि दैदेननाय आरो लोरबां हारिनि जिउ खुंनायाव गोख्रों नाजानायनि थाखाय हादोरनाङारि थाखोआव बाख्नाय जायो। थारायना फाउन्डेसननि गायसनगिरि आफादगिरि महरै बिथाङा भुटाननि गोजान गोजान ओनसोलफोराव गुवार गामियारि जौगाथाय हाबाफारि दैदेनबोदों, जेराव निखावरि खमायनाय, आइजोफोरनि गोहो होनाय, सोलोंथाय, सावस्रि जोथोन आरो हारिमुखौ संरैखा खालामनायनि सायाव नोजोर होदों। गुबुन मोनसे खौराङाव दङ काजिरङा नेशनेल पार्क ओनसोलाव गुबुन गुबुन हाग्रानि जुनारफोरनि गाग्लोबनायाव 2 जोखोम। काजिरङा नेशनेल पार्कनि हाग्रा आरो खाथि खालानि ओनसोलफोराव हाग्रानि जुनारफोरनि गाग्लोबनायाव सासे हाग्रा मावथिजों लोगोसे 2 सुबुङा जोखोम जायो। खौरां मोन्नाय बादिब्ला बृहस्पतिबारनि बेलासियाव जेब्ला काहारा रेन्जनि केर'सिन फरेस्ट केम्पनि 2 हाग्रा गार्डफोरा हाग्रा सिङाव सरासनस्रा पेट्रलिं खालामगासिनो दंमोन, बे समावनो मासे गान्दाया हरखाबै बिथांमोनखौ गाग्लोबो। बे गाग्लोबनायाव कमल देर दल मुंनि सासे हाग्रा मावथिया गोब्राबै जोखोम जायो। बे समावनो माहारियारि हाग्रामानि रुगुङाव थानाय गेलेखि गसानिबार गामियाव साहिल मुन्डा मुंनि सासे 10 बोसोर बैसोनि हौवासाया फोथारनिफ्राय मोसौ लाबोबाय थानाय समावनो हाग्रानि मैसोजों जोखोम जायो। जोखोम जानाय हाग्रा मावथि आरो गथ'खौ काहारा मडेल हस्पिटालाव गुदि फाहामथाय होनाय जायो आरो उनाव उननि फाहामथायनि थाखाय जरहाट मेडिकेल कलेज आरो देहा फाहामसालिसिम दैथायहरनाय जायो। गुबुन मोनसे खौराङाव दङ क'च राजबंशी हानजाफोरा सिडुल्ड ट्राइब (एसटि) आयदाखौ लानानै सोमावसारनायनि फोसावथाय। अल क'च राजबंशी फरायसा आफाद आक्रासु, क'च राजबंशी युवा छात्र सन्मिलनी आरो क'च राजबंशी जहिता जाभा बिथांमोनहा मोनसे फारि-फारियै हेंथा हाबाफारि फोसावो, जायनि थाखाय सरकारा मोन 6 हारिफोरखौ एसटि थाखो राननायनि गोबाव समनिफ्रायनो सोलिबोनाय दाबिखौ सुफुंनायाव फेलें जादों होनना दाबि खालामदों। आफादफोरा बुंदों दि आसाम आयेन आफादाव एसटि थाखो राननायनि दाबिजों गांसे गोसोखांलाइ गथायनाय जादों। बेखौ नांगौ खामानिनि थाखाय दैथायहरनाय जायाखै। फैबाय थानाय बिसायख'थिनि सिगां बे थांखिखौ ललिपप होननानै आफादफोरा बिजेपिखौ रायजो-राजाफोरखौ थगायनायनि अजद होदों आरो पार्टीखौ बे आयदानि सायाव चापलुसि होननानै फोरमायदों। सोमावसारनायनि हाबाफारिखौ फोसावनानै आक्रासुनि आफादगिरि बिथाङा बुङो दि 9 फेब्रुआरियाव चिरां आरो बङाइगावआव हानजा सुरनाय हाबाफारि लानाय जागोन। आफादफोरा हुमखि होयो दि जुदि मोन 6 हारिनि एसटि थाखो राननायनि दाबिखौ थाबैनो सुफुंनो हायाब्ला फैबाय थानाय सानफोराव सोमावसारनाया गोख्रों जागोन। गुबुन मोनसे खौराङाव दङ श्रीभूमियाव दावबायारि गारिआ उल्थायना गोग्लैनायाव 3 सुबुंनि जिउ खहा, 19 निबो बांसिन जोखोम। श्रीभूमि जिल्लानि श्रीगौरी ओनसोलाव माहारियारि राजालामायाव मैया फुंबिलियाव जानाय मोनसे दुखुनांथाव लामा जाब्रबथायाव खमैबो 3 सुबुंनि जिउ खहा जायो आरो 19 निबो बांसिन सुबुंफोरा जोखोम जायो। सुलुंनिफ्राय मिथिनो मोननाय बादिब्ला बे जाब्रबथाया फुंनि 5:30 रिंगासो समाव जायो, जेब्ला मानसिफोरनि मोनसे हानजाखौ लानानै थांनाय गंसे दावबायारि गारिआ साइडनिफ्राय डाम्पारजों सौग्रावो।
सौग्रावनायनि जाहोनाव गारिया कन्ट्रल खोमानानै राजा लामायाव बेलथायनो गोनां जायो, जायनि जाहोनाव मोनसे गिख्रंथाव नुथाय सोमजियो। जोखोम जानाय सानै दावबायारिफोरा जायगानि देहा फाहामसालियाव जोखोम जानायनि जाहोनाव जिउ गोमायो आरो गुबुन सासेया सिलचर मेडिकेल कलेज आरो देहा फाहामसालिसिम थांनाय लामायावनो जिउ गोमायो। थैनाय सुबुंफोरखौ निरद दास आरो तपन बिश्वास होननानै सिनायथिनाय जादों। थामथि बोलि जानांनाय सुबुंनि सिनायथिखौ मिथिनो मोननाय जायाखै। सुलुंनिफ्राय मिथिनो मोननाय बादिब्ला दावबायारिफोरा हजाइ जिल्लानि राजाबाजार गामिनि थागिबिमोन। बिथांमोनहा श्रीभूमि जिल्लानि बाजारघाट ओनसोलाव कीर्तन खालामनो थाखाय गुवाहाटी चेरं एक्सप्रेस ट्रेनजों दावबायदोंमोन आरो बदरपुर रेलवे स्टेशननिफ्राय गावसोरनि दावबायनायखौ सोलिहोनो थाखाय गंसे गारि भारा लादोंमोन। गुबुन मोनसे खौराङाव दङ, अरां पुलिसआ गोमानाय गं2 मबाइल फनफोरखौ बोखांनो हायो आरो होफिननो हायो। आखा-फाखा आरो सुबुं माहारिखौ नोजोर होनानै उदालगुरि जिल्लानि अरां पुलिसआ जानुवारि दानाव गोमानाय आरो खावनाय गं2 मबाइल फनफोरखौ बोखांनो हायो आरो बिसोरनि गुबै बिगोमाफोरनो गथायफिनो। अजदफोरनि सायाव थाबैनो राहा लानानै अरां पुलिसआ गोमानाय आइजेंफोरखौ नागिरना मोनो आरो नगाव, दरं, सनितपुर, गवालपारा आरो उदालगुरि जिल्लाफोरजों लोगोसे आसामनि गुबुन गुबुन जायगाफोरनिफ्राय बोखांनो हायो। बोखांनो हानाय मबाइल फनफोरखौ मावख'आरि महरै अरां पुलिस थानायाव बिसोरनि बिगोमाफोरनो गथायना होनाय जायो। गुबुन मोनसे खौराङाव दङ, इउनाइटेड बड' पिपल्स अर्गेनाइजेशन (इउबिपिअ)नि 12थि बोसोरारि जथुम्माया जागायबाय। इउनाइटेड बड' पिपल्स अर्गेनाइजेशन (इउबिपिअ)नि 12थि बोसोरारि जथुम्माया शुक्रबारनिफ्राय धेमाजि जिल्लानि सिमेन्ट-सापरिनि एस.बि. बड' गोजौ फरायसालियाव जागायदों। हाबाफारिनि बाहागो महरै फुंबिलियाव ए.पि.एम.एस.टि.डि. ब्लकनि आफादगिरि मुक्तिनाथ पेगुआ साखोन-सिखोनै अभियानखौ बेखेवो। बेनि उनाव गेट हाउसखौ धेमाजि जिल्ला परिषदनि सि.इ.अ. बितपन नेवगआ बेखेवो आरो सोरगोआरि हेदुल केरकेटारि गोसोखां भलन्टियार केम्पखौ बेखेवो। गाहाय दरजाखौ धेमाजिनि एस.पि. हितेश चन्द्र रायआ बेखेवो, जेराव रुंसारि कमल बसुमतारीनि मेम'रियेल डाइनिं हलखौ जनाइनि लेङाइ जिल्ला बेंगिरि आनन्द मल्हत्रा बिथाङा बेखेवो आरो रुंसारि रामेश्वर रामसियारि गोसोखां गाहाय पेन्डेलखौ एम.पि. 14 नं लखिमपुर लक सभा बियाबनि प्रदान बरुवाया बेखेवनानै होयो। लेफ्टिनेन्ट जितेन बर' गोसोखां थान्दै हलखौ एस.बि. बर' गोजौ गेजेर फरायसालिनि गोरायुं सनेस्वर बसुमतारी बिथाङा बेखेवनानै होयो आरो हारिमुआरि बादाखौ एबसुनि नेहाथारि बड'सा ब्रह्म बिथाङा बेखेवनानै होयो। गुबुन मोनसे खौराङाव दङ, बेंगलुरुआव आसामनि 4 लाइमोनखौ गोथै देहा मोननाय जादों। खौरां मोननाय बादिब्ला गोथै सह'खौ एखे खथायावनो मोननाय जादों। खौरां एजेन्सिफोरा फोरमायनाय बादिब्ला जिउ खोमानाय सुबुंफोरनि मुंखौ आसामनि 25 बोसोर बैसोनि जयन्त शिन्दे, 24 बोसोर बैसोनि नीरेन्द्र नाथ, 25 बोसोर बैसोनि डी टाइट आरो 20 बोसोर बैसोनि धनन्जय होननानै मोननाय जादों। गिबि रिपर्टनि बादिब्ला साब्रैबो हरसिम खथा सिङाव जाग्रा आदार बानायना लादोंमोन आरो बेनि उनाव दरजा खिरखिफोरखौ बन्द खालामनानै उन्दुनो थांदोंमोन। मावख'गिरिफोरा फोरमायनाय बादिब्ला पस्टमर्टेम आनजाद नायनायनि उनावसो गुबै जाहोनखौ रोखा खालामनाय जागोन। पुलिसआ फोरमायनाय बादिब्ला बोलि जानांनाय सुबुंफोरा कका-कलानि गुदामाव खामानि मावो आरो गावसोरनि खामानि थिलिनि साखाथियाव मोनसे अरायथा नङै खामानि मावग्रा न'आव थायोमोन। गोथै सह'फोरखौ पस्टमर्टेमनि थाखाय लांनाय जायो आरो केस होनाय जायो। जाथायनि थार फारिखौ थि खालामनो थाखाय आरोबाव नायबिजिरनाया सोलिगासिनो दं। गुबुन मोनसे खौराङाव दङ, मिसामारि जौसिन गेजेर फरायसालिनि गोरायुंखौ गाज्रि आखु दिन्थिनायनि दायाव खायो। मिसामारि जौसिन गेजेर फरायसालिनि गोरायुं कनक चन्द्र बरदলৈखौ बृहस्पतिबारखालि फरायसालियाव 9 थाखोनि फरायसाखौ गाज्रि आखु दिन्थिनायनि दायाव पुलिसआ खायो। खौरां मोननाय बादिब्ला प्रिन्सिपालआ 23 जानुवारि खालि हिन्जावसा फरायसाखौ गाज्रि रोखोमै दांदों। गिबियाव बोलि जानांनाय हिन्जावसाया जाथायनि सोमोन्दै जेबो फोरमायाखैब्लाबो उनाव बियो गावनि नखरनि सोद्रोमाफोर आरो लोगोफोरखौ खोन्थादोंमोन। हिन्जावसानि नखरा जाथायनि बागै फरायसालिनि बिबानगिरिनो खौरां हरदोंमोन, नाथाय दायनिगिरिनि सायाव जेबो राहा लानाय जायाखै। जोबनायाव भुगिनांनाय नखरनि सुबुंफोरा पुलिसनिफ्राय हेफाजाब बिदों आरो मिसामारि पुलिस थानायाव केस होदों। पुलिसआ बिएनएस सेक्सन 74-75(2) आरो गथ'सा रैखाथि आरो आथोनारि गाज्रि बाहायनाय आयेननि सोमोन्दो गोनां दफाफोरनि सिङाव केस रेजिस्टार खालामो आरो बरदलैखौ ढेकियाजुलियाव थानाय बिथांनि न'निफ्राय खायो। बिथांखौ बिजिरसालिनि सिगाङाव लाबोनाय जादों आरो जेलाव दैथायहरनाय जादों।
खौरां मोननाय बादिब्ला हमजानाय प्रिन्सिपालनि हेंथायै आथोनारि गाग्लोबनायनि गोबां जाथायफोर दं। सांग्रां नोगोरारिफोरा बिबानगिरिफोरखौ दायनिगिरिफोरखौ गोख्रों साजा होनो खावलायदों। जोबथा खौराङाव दङ जागिरदआव डाम्पारनि जाब्रबथायाव फरायसालिनि फरायसाया गोब्राबै जोखोम। जागिरद पुलिस थानानि सिङाव थानाय भकतगावआव शुक्रबारनि फुङाव फरायसालिसिम थांनाय समाव गंसे डाम्पार रेजिस्ट्रेशन नम्बर AS01NC 0981 गारिया आथिंआव सौग्रावनानै सासे फरायसालिनि फरायसाया गोब्राबै जोखोम जायो। जोखोम जानाय सुबुंखौ खाथिनि बांगालबरी गामिनि जटिका दैखा होनना सिनायथि मोननाय जायो। पुलिसआ थाबैनो जाथाय जायगायाव सौहैयो आरो डाम्पारखौ जब्द खालामो आरो गारि सालायगिरिखौ खायो। जायगानि थागिबिफोरा गिलिर गारिफोरनि सांग्रांथि गैयै आखुनि हेंथायै राहा लानो थाखाय बिबानगिरिफोरखौ खावलायदों। अब्ला दिनैनि खौराङा बेखिनियावनो जोबबाय। एसेनोसै, गोजोन्थों।